sudah nggak lei. Halo logoफोर दिनैहाय हेपि दिवालीनि मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय बेनो फार्स्ट टाइम दै बेनो फार्स्ट टाइम आंनि ब्लग भिडिअ बे जाबाय हेपि दिवालीनि नै जेरैबो थुम थुम थाम थाम गोमगासिनो बियो मान हेपि दिवाली बयबो इथुम बमा गावजोबदोंना लोगोफोर बयबो इथुम बमा गावजोबदों जों जेरैबो थुम थुम थाम थाम गोमगासिनो इथुम बमा आं हले बागदावो दे आं हले गावनो हाया बेनिखायनो दा हरै मालाय गावनायखौ नायनोसै आरो बे ब्लग भिडिअआ बेनो फार्स्ट टाइम आंनि बे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो नायनायनि उनाव साबस्क्राइब खालाम आरो नायखांनायनि उनाव लाइक खालामदो मोजां मोनदोंब्ला थोर बिदिबा थांनोसै दखानाव जेरैबो गोमसारजोबदों इथुम बमाजोंनो जेरैबो गोमसारजोबनाय बिखाफ्लासो बोरैबा बागदावनाय मोनलायलायगासिनो दङ दिनैनिफ्राय आंनि चेनेलाव ब्लग भिडिअ लाबाय थासिगोन अन्नानै नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ वाव गेब्रुबाय आदाया दायो मा लांनो नागिरदों आं माबा कालि फुजानि सोमोन्दै एसे नियम बायदियै बमा गावनो नागिरदों मथा-मथि दा आंना दान्दिसेल' बिनि उनाव आरो जेबो गैला ओमफ्राय दा बमा गावनायखौ माबायदि मोनदों नोङो मथा-मथि जों बोसोरे गावग्रा नालाय माने गावनांगौ माने नियम बायदि आरोखि दा आंना बेनो आरो ओमफ्राय बागदावगोना बागदावा नोङो गावनायखौ एखमबा बागदाव एखमबा बागदावालाय आदाया लांसिगोन दा बेखौ नों गावगोन आरो आं गावालै आं सावनाय हुदा गैया बेखौ गियोसो आंबो गियो फिसाला सावनो नागिरदों फिसालासो आं सावा आं मा दिवालीनि जौ लाहैदों नामा जौ ओमफ्राय बेखौ लोंहैगोन नों न'आव लोंहैगोन ना बेसेबां लाबोखो दारि साफ्रिलै बियो दारि साफ्रि बियो दा बे बोथोराव माबायदि मोनदों आङो माबा मोनसे थाखोबाय फैनायाव सोरबा खिथु बम सावलाबायना जा बावदुलाबायदों बागदावना खिना हासु जाबाय आरो बागदावनानै ओमफ्राय बेबायदिनो दौ गोमलागासिनो बम हेपि दिवाली नोंथांमोना माबायदि मोनदों हेपि दिवालीयाव दे साव वाव बे जोंसिगोन wow what is beautiful oh wow what is beautiful फरायलागासिनो एक्ट्रेससो सासे मा दिवालीनि लोंदों नामा होगासिनो माबानि दिवालीनि फार्स्ट जात्रानि सुनिबार बिसोरो होगासिनो मा खाजिजों लाखोलै ना बाथोनाबोलै बिराद बरियालै गंगार दुन्दिया होलायनाय मोदोमलायदोंना बनाबो औवासोलै अराबो मा लांफैदों दा बमा गावगोन नामा गावगोन
मेथाइ सावलागासिनो बेखौ दा थांबा जानानै थांजोबो आदै बेरदेरनोसो वर्कशप Wow, beautiful. समायना नै आं बेबायदिनो जायै लोङै न'आव थांफिननोसै हेलौ